जुन एबा मे बे दान मोननैनि गेजेराव आसामाव गोबां दैबाना जानायनि थाखाय गोबां सुबुङा खहा जानांबाय। हा हु खुरखाजाबाय, न' बां सिलिंखार खालामजाबाय आरो दासिमबो रिलिफ केम्पफ्राव दङ। दा बेफोरखौ जों बड'लेण्ड सरकारनिफ्राय रांखान्थि अनसुंथाइ होनो थाखाय मोनसे थांखि लादों आरो थांखि बायदियै फैबाय थानाय 17 जुलाइ खालि जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL आव जेसेबांखिनि गेलेगिरिफ्रा फुटबल गेलेयो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय आसाम एबा भारतनि गुबुन गुबुन क्लाब एबा टीमफ्राव गेलेगिरि बिसोरनि गेजेराव मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्स लानाय जादों आरो बेवहायनो जोङो जायफोर जोंनि अनसुंथाइगिरि जायफोरा गेलेनायखौ मोजां मोनो बिथांमोननिफ्राय जोङो अनसुंथाइ लानानै बे अनसुंथाइखौ जोङो आसाम सरकारनो मानगोनां गिबि मन्थ्रि बिथांनि जिथु रिलिफ फान्ड दङ बे रिलिफ फान्डआव हरगोन आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि मुङै जि रिलिफ फान्ड दङ बे रिलिफ फान्डआव जोङो बे कन्ट्रिबिउसन लानायखिनि रांखौ जोङो हरनो थाखाय थांखि लादों। दा बेखायनो आङो नैबे समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजा एबा जायफ्रा समाजनि थाखाय खामानि मावदों गावखौनो सुंथानो हाबाय बिथांमोनखौ आं खावलायगोन बिथांमोना जाहाथे बे फ्रेन्डलि फुटबल मेट्सखौ रांखान्थि अनसुंथाइ होनानै नायनो थाखाय फैयो। मानो होनना बुङोब्ला सोरबा सासे सुबुंनि 1000, 2000 एबा 50 रां बे अनसुंथायानो बिराद गिदिर मोनसे अनसुंथाइ जाहैयो। दा बेखायनो आं खावलायदों बयखौबो 17 जुलाइ खालार खालि डिमाकुसि अदालगुरिनि डिमाकुसिनि जि स्टेडियाम दङ बे स्टेडियामाव जानो गोनां बे फ्रेन्डलि फुटबल मेट्स बेखौ अनसुंथाइ होनानै जाहाथे बयबो नायनो थाखाय फैयो आं बेखौ नैबे समाव खावलायहरो। जोङो गेलेनाय आरो हारिमु बे मोननै बिथिङाव जेबो गाब बोरोन जाथि जेबो सायख'आलासिनो जोङो खौसे जानो हायो। गेलेनायनि गेजेरजों मोनसे राष्ट्रजों खौसे जानो हायो। दा बेबायदिनो जोङो नैबे डिमाकुसिनि जि स्टेडियामाव खुंनो लानाय जि फ्रेन्डलि फुटबल मेट्स बेनि गेजेरजोंबो जोङो बिटिआर ओनसोलनि जोंनि गुबुन गुबुन हारि जोंनि गेजेराव खौसेथि बे खौसेथिखौबो जोङो देखायनो थाखाय थांखि लानाय जादों एबा जोङो खैफोदनि समाव बयबो खौसेथि जानांगौ बेखौबो जोङो बे नेरसोन महरै देखायनो थाखाय एबा दिन्थिनो थाखाय जोङो थांखि लानाय जादों। दासान्दि जोङो जायफोर अनसुंथाइगिरि बिथांमोननो जोङो एन्ट्रि पास जोङो होदों। एन्ट्रि पासआ जायफ्रा EM MLA बा गुबुन गुबुन पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोननिफ्राय जोङो 10,000 कन्ट्रिबिउसन लानाय जागोन आरो बिनिफ्राय जायफोर MCLA एबा गुबुन गुबुन गावसोरखौनो गायसननो हाबाय बिथांनि मोननिफ्राय 2,000 आरो बिनिफ्राय जायफोरा फिसा फिसा साख्रि मावो फिसा फिसा माने फालांगि खालामो बिथांनिफ्राय 1,000 आरो जायफ्रा माने अनसुंथाइ होनो गोसो माने गावखौनो एसे गायसननानै अनसुंथाइ होनो गोसो बिथांमोननिफ्राय 500 आरो जोंनि ओनसोलनि जायफोर साधारन सुबुं बिथांमोननिफ्राय 50 एबा जोङो अनसुंथाइखौ 10,000, 2,000, 1,000, 500 आरो 50 रां बेखौ जोङो खालामनाय जादों आरो बे जोंनि एन्ट्रि पास बेखौ जोङो दायो जोंनि अनसुंथाइगिरि बिथांमोननो जोङो रानगासिनो आरो बिथांमोना बे गेलेनायनि जि थांखि गेलेहोनायनि जि थांखि बे थांखिखौ मोजां मोनदों आरो बिनि थाखायनो बिथांमोना बयबो जों बिथांमोननो बाथ्राखौ फोरमायहोनाय लेखा बिथांमोना अनसुंथाइ होनो थाखाय थियारि जानानै दं। नैबे ISL टीमनिफ्राय जोंनि सा सानजा भारतनिफ्राय ISL जि गेलेनाय दङ बे गेलेनायाव जायफ्रा बाहागो लायो हलिचरन नार्जारिखौ लाफानानै जेसेबांखिनि जोंहा ISL गेलेगिरि दङ बिथांमोना मोनसे टीम जागोन आरो बिनिफ्राय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय गोबां सोरबा इलेक्ट्रिसिटि बोर्ड रेलवे अइल बायदि बायदि गिदिर गिदिर मुंदांखा क्लाबाव गेलेयो बिथांमोना मोनसे हान्जा जानानै गेलेगोन आरो बिनिफ्राय जोंनि जायफोर जाखांफुनाय गेलेगिरिफोर दङ बे गेलेगिरिफ्रा बे गेलेनायखौ नायनानै थुलुंगा मोनगोन आरो माखासे गेलेनायनि जे टेकनिक बे टेकनिकखौ
सोलोंनानै लानो हागोन होननानै जोङो फोथायो। नैबेनो गिबि खेब जागोन। ISL खौथ' जोङो टिभियाव नुयो बा गुवाहाटियाव नुहैयो, नाथाय ISL नि प्लेयारखौ जोङो जोंनि मेगनजोंनो जोंनि जायगायाव जोङो नुनो मोनगोन आरो बेयो गिबि खेबनि थाखाय। आरो बे गेलेनायखौ बेखेवगिरि महरै बाहागो लागोन जोंनि बिटिआरनि मानगोनांसि प्रमद बर' बिथाङा। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।